Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बानायनायखौ बानायनाय थाबाय। नै गल'ल' नायफागासिनो माबा आंखौ माबा भिडिअ बानायनायाव। ओमफ्राय नै जोंहा दायो बेरायहैनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बेरायहैनो होननानै इदि ओंखारखालायबाय आरोना। ओमफ्राय अखा हानानै थांनो हायाखै। ओमफ्राय अखा हागानायखौसो नेगासिनो आरो जोंना ना। अबाव थांनो नागिरदों खोन्थाहरलाय। बार जाहैनो। बार जाहैनो अबाहाय? लामायाव। माबाफोर जाहोबायगोन नामा नों आंनो होनदो आरो। नों मा जानो गोसो बेखौनो जाहोगोन आं। आया मोजांथार, मा जानो गोसो जाहोयो आंनो। ओमफ्रायो जानायाथ' मा होनो, आं ओंखाम जाखांनायानो बारा गोबाव जायाखै। ओमफ्राय मा जागोन दे? आं बारा बुरजा जाया, 20 थाखानिल' जायो। 20 थाखानिलाय मा मोननोलै? ओमफ्राय मा होनो, ओमफ्राय जों अबावहाय थांगोन बेखौबो नोंसोर नायलांफाबाय थाबानो नुलांबाय थासिगोन आरोना। थ' बिदिब्ला जोंनि भिडिअखौ नायलांफाबाय थादो नोंसोरबो ना, मा होनो? Ahora me pasa todo, ambas sacas son días a veces ahorita nada. ¿Quién la cree? Oh, ¿verdad que? Ya no estoy para acá, hospital. Anak-anak jak pensé kurang kontrol कर लीजिए। लांगोन आं बारबा। अबेयाव दं? ओइ गिदिर गिदिर थाइजौआबो। ओमफ्राय नै जोंहा बेयावहाय फैदोंमोन आरोना। दायो थांफिननोसै, हस्पिटालावसो फैलायनांदों। ओमफ्राय अखायाबो हाथारसै, नायनानै नेगासिनो। अखायाबो हाथारबाय, बोरैबा गोसोम। हस्पिटालनि बेमारिसो जाबाय आं होनदों। हस्पिटालाव फैनांगौ जालायबाय आङो, बेमारिसो जाबाय। आं हस्पिटालनि रानि होनदों। बेमारि जाथारबायहाय आङो। माबायानो आखायानो नै बुनानै दंजोबो, आंना आखाया बुबायथ'। एम्बुलेन्सजोंसो थांनांसिगोन ना। बेखौ सोदो। बेजोंसो फैदोंहाय जोङो लोगोफोर, आं ओरैनो थगायदोंसो एम्बुलेन्सजों फैदों होनना। गानानै बे खारै फैलायबाय आरोना जोंहा, गोसोम जाजोब्बाय। अखायाबो दसेनो हायो दसेनो गारो। एसेनि ज' गोसोम जाबाय। अखायानो ज' हाबाय। खोबथेलायना फैयो। नै जोंना हिर'आ फैसा बख'सिगोनलाय। जानला मोनला दाहोनलै आंखौ। नै मालाय फैसा बख'सिगोनलाय, दं मा दं नायनोसो नागिरदों ना। आंनो दहाय माबा जाहोलांनो बुंदोंथ', बिनि थाखायनो फैसा बख'नो नागिरदों बियो। ओमफ्राय नै फैसायानो गैया बेनाव। मानो हाबनो नागिरदों? हाबदोंनो खुसि जालायदों। हाबाखै? मैया फैथारो। जोंना जानाय अर्डार खालामनाया फैबाय आरोना। आङो मा होनो, एग चावमिनसो जादों आरोना, बेदर जानो बादों। गोथाव नुदों, जानो लुगैलायनाय। बिराद जाखांजोबखाबाय। ओमफ्राय नैबे मानसिखौ नेनो बाथारबाय आङो, नै कफि लोंगासिनो।
नेनो बाथारबाय आं बेसे बुरजा दं नेनो बाथारबाय बे दाब्लाखौ गैला जोबसिगोन र' होखावगासिनो लोंनाया गोदोहाय बियो सिख्ला लोगो हमनाय बेयावनो फैलायबावो आरो सिख्लाफोरखौ माबा माबि जाहोफैबाय थायोमोन नै बे हटेलावनो जाय मोनजादों बेयो दा माबाबा आइ जोंखौ गोदो जाहोनाया बेनोमोन सानफिनलायगोन दालाय गोसोआखै लागोन ओइ दिनै मानसि थाबाय बिराद नै बिजनि टाउना बेनो आरोना नुवानबा थेलेब थेलेब जानाय न'फ्रानो फिसा फिसा थिंजायबो दङ लोंखावगासिनो आरो नोगोद खबसिन लोंनो गोथार माबायो बियो गोथाव मोनो आंथ' लोंफेरबावा लानो नागिरदों नै जोंहा मालभग थालिर किमान 40 टाका ने